दिनै 14 फेब्रुवारि आरो दिनैनि बे सानाव मुलुगनाङैनो भेलेन्टाइन डे महरै फालिनाय जायो। दिनैनि बे भेलेन्टाइन डे जों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सहरनि म्युनिसिपाल बर्डआ दिनै भेलेन्टाइन डे सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायजों लोगोसे बिटिसि सेक्रेटारियेट गेटनि साखाथियाव म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिथाङा फोरमायदों दि क'क्राझार सहरनि गलादारफोरनो गोबां रोखोमनि बिबार एबा गलाब बिबारनि बिफां रानना होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे रानना होनायनि गुबै जाहोनखौ बिथां प्रतिभा ब्रह्म थामहिनबा क'क्राझार सहरनि म्युनिसिपाल बर्डनि जा मासिगिरि बे मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि भेलेन्टाइन डे जों लोब्बा लाखिनानै दिनै 14 फेब्रुवारि आरो बे 14 फेब्रुवारिखौ भेलेन्टाइन डे महरै फालिनाय जायो। बे भेलेन्टाइन डे जों लोब्बा लाखिनानै म्युनिसिपाल बर्डनिफ्राय बेफोरबायदि जेराव नोंथांमोना गोबां समायना समायना बिबार आखायाव लानाय नुनो मोननाय जादों। बे आखायाव लानाय गलाब बिबारनि जा बिफां बे बिफांखौ म्युनिसिपाल बर्डनिफ्राय रानना होनाय जादों आरो बे हाबाफारियाव क'क्राझार सहरनि म्युनिसिपाल बर्डनि जा मासिगिरि बिथाङाबो बाहागो लादों आरो बे बिथाङा बाहागो लानानै दिनैनि बे गोजा गलाब बिबारखौ रानना होनायनि ओंथिखौबो फोरमायो, जेराव बे हाबाफारियाव बे गलाब बिबारनि बिफांखौ रानना होनायाव गाहायै बाहागो लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दिनैनि बे 14 फेब्रुवारियाव भेलेन्टाइन डे सानाव माबोरैहाय एबा लोब्बा लाखिनानै जे गलाब बिबारनि बिफां गोजा गलाब बिबारनि बिफां रानना होनायखौ लानानै क'क्राझार सहरनि म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा मा फोरमायफैजों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावबाय। दिनै जोङो जोबोद गोजोननायनि दिन। क'क्राझार सिटि अफिस गोजोननि नोगोर आरो जोंनि बिटिआरनि केपिटेल राजधानियावहाय दिनैहाय जोंनि क'क्राझार सिङाव थानाय जेसेबां गला दखान दङ, हटेल दङ बा मोजां दखान दङ, बाहाय बे दखानदारफोरनो जाहाथे मोजां समायना नुयो, बिउटिफिकेशननि मोनसे आयदाखौ लानानै गासिबो गलादार, दखानदार, शपकिपार्स आरो हटेलियार्स बेहाय बयनोबो टाबावहाय गलाब राननाय जादों आरो जाहाथे समायना नुयो आरो माखासे बिदि गाइडलाइन्सबो खिन्थानाय जादों आरो बेखौ जोंहा रानजेनदों जोंनि बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारानो दिनैहाय बे मोजां प्रजेक्टखौ लानानै बिउटिफिकेशननि नैबे खामानि बा जोंनि क'क्राझार नोगोरखौ जाहाथे समायना नुयो बिनि थाखाय नैबे प्रजेक्टखौ लानाय जादों आरो बयबो दखानदारखौ बाहाय लिंहरनानैहाय साराहा नैबे बिबारखौ राननाय जादों आरो दिनैहाय रेड रज राननाय जाबाय आरो फैगौ समावहाय जोङो जायगा लेनखौ लानानै बा जायगाखौ नायनानै आलदा कालारनि बा आलदा रंनि गाबनि बिबारखौबो होननायनि बा आलदा भेराइटि जे भेराइटिया जोंनि क'क्राझारखौ समायना नुहैयो बेखौ राननाय जागोन आरो बाहाय जोबोद जोंनि मार्चेन्ट एस'सिएशन आरो बाहाय जे दखानदार फैनाय बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि प्रमद बर' सारखौबो आरो जोंनि इएम सार आरबाननि सायखं बसुमतारी बिथांखौबो जोबोद गोजोननाय बावदों आरो फैगौ समावहाय जाहाथे बयबो लोगो नांनानैनो क'क्राझार सोहोरखौ जोंनि गोजोननि नोगोर बेखौ जाहाथे समायना आरो साबसिन हामसिन लाखिनो हायो, साब सिखोन लाखिनो हायो, मोजाङै नायनो हायो आरो माखासे प्लेनिंजों बयबो जयैनो मावलायनायनि खोथाखौ दिनै होदों आरो फैगौ समावहाय जोङो बयबो रायजो राजानिबो मददखौ लुबैगोन जाहाथे जोंनि क'क्राझारखौ जोङो साब सिखोन लाखिनो हायो आरो जेरावहाय जोङो बिउटिफिकेशन खालामनो हायो, समायना खालामनो हायो बेखौ जोंनि चिफ सार प्रमद बर'नि दैदेननायाव आरो जोंनि इएम सार सायखं बसुमतारीनि दैदेननायाव जोङो जाहाथे क'क्राझारखौ मोजाङैनो साबसिननिफ्राय हामसिन नोगोर खालामनो हायो बेखौ जोङो आखायाव लागोन। दिनैहाय जोङो 100थानि टारगेट दंमोन किन्तु माखासे जिहेतु जोंहा स्टिकार लागायनांगौ बा गाइडलाइन्स दङ 100थानि बाराखौ दिनै राननाय जाबाय आरो फैगौ समाव जों गासिबो दखानावनो लारियैनो जोङो बिदिनो रानलांनाय जागोन।